हाथियारनि सोमावसारनाया जायखिजाया हारिखौनो खौसेथिनि सोलायै गावस्रानायसो लाबोसिनो बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। खाग्राबारि दख'रा एबसुआ बोसोरफ्रोमबो 4 एप्रिलखौ दुखु सान महरै फालिबोबाय थाबोदों। देग्लायबो 37थि दुखु सानखौ दहला सुबा गुदि फरायसालिनि गेरेगा फोथाराव खुंदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो खाग्राबारि दख'रा एबसुनि आफादगिरि रमेश चन्द्र बिथाङा। मुंख्लंनि मुङाव बिबार बावजेनो खाग्राबारि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि महर सिं दैमारिया आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथाङा। दुखु सान फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गेवलां सावराय मेलाव बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा 1991 मायथाइनि 4 एप्रिलाव एबसु आरो बिएफनि सावराय मेल हारिनिनो हाथियार लाग्रा हानजानि खास्रि बिस्रि गाग्लोबनायाव 6 मावथि सुबुंनि जिउ गारनांनाया जोबोद दुखुनांथावना होननानै हारियाव हाथियार सोमावसारनाय जायामोनब्ला बैफोर सुबुङा दिनै जोंजों लोगोसे जयै थांना थागौमोन होननानै बिबुंथि लाखियो। हाथियारनि सोमावसारनाया जायखिजाया हारिखौनो खौसेथिनि सोलायै गावस्रानायसो लाबोयो होननानै बड'फाया बर' हारिखौ अहिंसानि मोन्थोरखौ सिगाङाव दोननानैसो आलादा रायजोखौ सोरजिनो हारियाव जावरिखांनाय लाबोदोंमोन होननानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ फोरमायथियो। बर' हारियाव आलादा रायजो बड'लेण्ड आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथि बे सोमावसारनायाव गोबां बर' बिर जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जादों आरो दिनै खाग्राबारिया गोबां बेबायदि जोंहा जोंनि आंगो असे बिदा फंबाय बा जोंनि माहारिनि थाखाय गावखौ बावसोमग्रा बेबायदि मावथि आरो बिबानगिरिफ्रा सोमावसारनायनि समाव मुंख्लं जानो गोनां जादों। बे दहलापारा गामिनि 6 सुबुङा सानसेयावनो मुंख्लं जानो गोनां जादों आरो दिनै बे मुंख्लं सान बा दुखुनि सानखौ बेयाव खुंनाय जादों। बर' हारिया भारत सरकार आसाम सरकारजों गावनि थामोनथा रैखाथि आरो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बे दाबिखौ लानानै जेला सोमावसारदोंमोन सरकारजों जुजिनाय समावबो गोबां जोंनि सुबुंखौ गावथारनाय जादों बुथारनाय जादों आरो गोबांनि सायाव हिनाय अयथासार खालामनाय जादों आरो बिनि सेर सेरनो गाव हारिनि गेजेरावबो माखासे गोरोबलायनाय आरो बुजिलायनायनि आंखालाव आइडिय'लजिकेल माखासे कनफ्लिक्टखौ लानानै जोङो जिउ गोमालायनो गोनां जादों। बे जोंनि मोनसे दुखुनि चेप्टारमोन आरो बेबायदि चेप्टारावनो दिनै बे 6 सुबुङाबो जिउ गोमानो गोनां जादों। दा बेखायनो बे गासै थासारिखौ जोङो जाहाथे सुस्रांनो हायो आरो बे उद्देश्यजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आदर्शनि गेजेरजों बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरजों आरो अहिंसा खान्थिखौ हमथानानै जों हाबा उननि समाव बिनिख्रुइबो आरो बांसिन आरो साबसिन हामसिन माखासे हाबाफारिफोरखौ लालांनांगोन होननानै आङो दख'रा आफादखौ आं खावलायबाय। गोजोन्थों। दा नैबे समाव जोङो नुदों बनसु बायदि आफादा मोनफानि मोनफा जिल्ला दागासिनो दङ। बे एबसु हिसाबै बेहाय साननो गोनां बा बे एबसु हिसाबै मडेल डाउन जागोन नामा? बनसुआ मा अबजेक्टिभ लानानै जोनोम जादों दाबो क्लियार नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोरनि मोनसे आफाद आरो बे आफादा दिनै PTCAनि उदायासल सोमावसारनायनिफ्राय रमान हांखो सोमावसारनायाव मदद होजासिम लाइमोन आरो सेंग्रानि सक्ति हिसाबै आरो बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय BLTनि सोमावसारनाय NDBनि सोमावसारनाय बे गासै सोमावसारनायनि समाव गणतान्त्रिक आरो सान्तिपुर्ण आन्दलनखौ जोङो जेब्लाबो आवगायबोदों आरो बर' हारिनि साफ्रोमबो बेक्तिनियाव बिखा बिख्लो बिथांमोननि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा सिथाबनानै गोसो गोरबोआव दङ आरो एबसुआ माहारिनि आफाद फरायसा आफाद आरो एबसु बायदि आफादा बर' माहारिनि सार्थनि थाखाय जिखिनि हाबा मावगासिनो दङ बे आफादखौ फोथांना लाखिनाया माहारिनि बयनिबो रेसपन्सिबल बेक्तिनि दायित्व बेखौ बयबो बुजियो आरो जायनि थाखाय जोंनि मेल मिटिङाव लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लायो जेंना जेंसिफोरखौ फोरमायो आरो बेखौ सुस्रांनायनि थाखाय एबसुआ निष्ठाबानै हाबा मावो सेल्फलेस जों हाबा मावो
आरो रायजो राजाया जोंनि मेल मिटिङाव खुंनो थाखाय दान बर'नि हरो आरो बेबायदिनो रायजोनि माहारिनि समाजनि आफाद हिसाबै बर' आइ आफाया फोथांनानै लाखिबोदों आरो बेखौ इयुनावबो लाखिलांबाय थागोन आंहा खुनु डाउट गैया आरो बेयाव जायफोरा दा गोदान आफाद दादों बिथांमोना जेखि बुङा मानो जेखि फोरमाया मानो बिथांमोननि एजेन्डायाव जोङो पलिटिकेल माबा बांसिन नुयो आरो बै व्यक्तिफोरा जिहेतु पलिटिकेल फिल्डनिफ्राय फैनाय राजनितिक प्लेटफर्माव हाबा मावनानै फैनाय बिथांमोना जेसेबां 100 लिटार गाइखेरजों दुगैया मानो बा गंगायाव थांनानै बिथांमोना दुगैनानै फैया मानो बिथांमोननि सिगाङाव हाबा मावनाय बिथांमोननि माने जिखिनि माने कर्मकाण्ड बेखौ नायोब्लानो बयबो मिथियो दा बेखायनो आंहा बिथांमोननि सायाव बेबायदि गाज्रि बाथ्रा जेबो बुंनो गोनां गैया एबसुआ 55 बोसोरनि आफाद आरो सोरबाया मैया दाख्लै दादों बेयाव माहारिया सोर मा मावगोन बेखौ गोथौयै मोजाङै मिथियो आरो माहारिनि आफाद हिसाबै हारिनि साफ्रोमबो रायजो राजायानो एबसुखौ फोथांना लाखिगोन दा समाव नुगोन बबे आफादनि लंजिभिटि बिया बेसेबां जादों गोबां आफाद दादों गोबां आफाद थैदों आरो बेबायदिखौ रायजो राजाया नुबोबाय नुलांबाय थागोन गोजोन्थों दिल्लीनि प्रग्राम गोदान दिल्लीयाव 10 आरो 11 साननैनि मोननै जोङो हाबाफारि लादों मोनाबिलि समाव बेयाव जोङो प्रि रंजालि बैसागु आरो बड' कालचारेल फेस्टिभेल नेशनेल केपिटेलाव बर' हारिमु जोंनि कालचार ट्रेडिशन बेखौ माने प्रमोट खालामनाय दिन्थिफुंनायजों लोगोसे बुहुमनि मानसिफोरनो जोङो बर'आ जे माने फिसा हारि नङा रिच कालचारनि मोनसे गेदेर हारि बेखौ बड'फायानो बुंलांदों आरो बेखौ जोङो गायसननायनि थाखाय बेखौ जोङो बेयाव श'केस दिन्थिगोन आरो बर'नि जेसेबां मोसानाय दङ ट्रेडिशनेल मडार्न जोंनि जिखिनि बागुरुम्बा जायखौ फक डान्सफोर दङ आरो फक मेथाइफोर दङ गासैबो लेभेलनि जिखिनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेखौ दिन्थिफुंगोन जोंनि दामजुफोरखौ लानानै आरो बेयाव जोंनि मेथाइ खनगिरिफोरबो थांगोन सेलिब्रिटिस आरो आर्टिस्ट जायफोरा गोलाव सम 30-35 बोसोर मेथाइ खनबोबाय आन्दलननि समावबो खनबाय हाथियारनि सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनायनि गेजेरजों हाथियार आन्दलनाबो दिनै जोबफैबाय खेबसे बिएसि खेबसे बिटिसि आरो दिनै खेबसे बिटिआर बिएलटि आरो एनडिबिनि गुबुन गुबुन समाव दिनै सुक्ति एबसुयै जोङो ज' सुक्ति खालामफैबाय दा बेखायनो जाय गेदेमा बिथांमोना जातिनि थाखाय थामोनथा रैखाथिनि थाखाय गावबा गावनि जिउखौ बावलांबाय बिथांमोनखौ अराय जों गोजोर आरो जुगामि खालामनांगोन बिथांमोननि मावलांनाय हाबाफारिफोरनि सायाव जोङो जेब्लाबो जोंनि इयुन जोलैनो जों खिन्थालांनांगोन आरो बिथांमोनखौ गोसोखांनानै थारैनो बियो दुखुनि सानब्लाबो जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि बिदा फंबाया बा असेया आनज्रायलांबायब्लाबो नाथाय जोङो दिनै बे सानखौ थामोनथा रैखाथिनि सान बर' हारि माहारिबाद गायसननायनि सान आरो बर' हारिखौ रैखाथि होनायनि जि मोनसे नारा-नाथा दावहा बेयाव जुजिनानै गावखौ बावसोमनायनि सान त्यागनि सान हिसाबै जोङो बेखौ दिनै गनायनानै जोङो फालिलांनायासो गोनांथि दङ होननानै आं सानो आरो मुंख्लंफोरखौ खुनु कारनाव बावगारनो मोननाय नङा आरो गासै मुंख्लंखौनो जोङो मान होनांगोन फुजिनांगोन आरो बिथांमोननि न'खरा जिखिनि मोननो गोनां बिथिंफोर दङ बिथांमोननि न'खरनो जिखिनि अनसुंथाइ होनो गोनां दङ काउन्सिल सरकार आसाम सरकार भारत सरकार ज'है बयबो बिनि सायाव हाबाफारि लानांगोन आरो बे मर्यादाखौ होनांगोन दा बेखायनो आं खावलायबाय जे खाग्राबारिया दख'रा हिसाबैनो जिखिनि अन्थाइगोरा बड'सा आरो नैबे साद' मुंख्लं आरो गुबुन गुबुन समाव जानाय गासै 19 मुंख्लंफोरखौ जेरैबायदि गोसोखांनाय हाबाफारिफोर लादों गुबुन गुबुन गेलेनाय बायदिसिना बादायलायनाय हाबाफारि लादों मुंख्लंनि मुङाव बे जोबोद बाख्नायथाव आरो बेखौ जों कन्टिटिउट खनदों बेयाव नेशनेल लेभेलनि माखासे मन्थ्रिफोर थागोन स्टेट लेभेलनिबो थागोन आरो माखासे कालचार आरो बे बिथिङाव जायफोरा खामानि मावदों बिथांमोनखौ जों लिंदों बेनि अनगायैबो जोङो बड'ल'जि होननाय मोनसे गोदान साबजेक्ट बेखौ जोङो थिक खालामदों बे जाबाय इन्डियायाव इन्ड'ल'जि होननाय मोनसे दङ आरो इन्ड'ल'जिया जाबाय स्टाडि अफ हिस्ट्रि कालचार लिटारेचार फिल'सफि माने भारतनि
बे बिखायाव रायजो जानाय सुबुंफोरनि बे स्टाडि खालामो आरो बड'लजिनि कनसेप्टआ जाबाय जे जोङो जे राजा फोलेरनि जोङो हारि बान राजा बा जोङो महिरंग दानब बा माइरं राजा ओरै राजा इरागदाव जोंहा माने ब्रह्मपुत्र भेलिनि बुरलुंबुथुरनि सोदोमस्रि सभ्यताखौ हमथानानै जों रायजो जादों बर'फ्रा सोरबा माने बुंनानै गालांदों एडवार्ड गेट्सआ 5000 बोसोर बेयाव दङमोन सिगां सोरबा सुनिति कुमार सेटारिया बुंदों जे 2500 सिगां जों बेयाव दङमोन दा आसलते जोंनि सभ्यताया बेसेबां गोजाम दा बेखौनो बड'लजिनि गेजेरजों साइन्टिफिक स्टाडि अफ बड' हिस्ट्रि कालचार लिटारेचार फिलसफि बेखौ बेयाव संदाननाय जागोन जेराव माने प्रफेसर गणेश एन देबी इन्डियान लिटारेरि क्रिटिक एन्ड थिंकार आरो टनि जसेफ नाय आर्ली इन्डियान्स माने 10,000 बोसोर सिगांनि भारतनि बुरन्जिखौ जाय लिरदों बिथाङा बेयाव बाहागो लागोन आरो बेबायदि गोबां जोङो माने इन्डियान राइटार माने हिस्ट्रियान बर'फोरनि गेजेरनिफ्रायबो जों लिंदों सुरत नार्जारि कुमुद रन्जन बसुमतारी बिथांमोन बाहागो लागोन इउजि ब्रह्म प्रमद बर' बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन आरो लोगोसेनो डक्टर रिता चौधुरी माखासे इमिनेन्ट स्कलारफोरखौ जों लिंदों कनसेप्टआ जाबाय जे बर'नि सभ्यताया बेसेबां गोजाम बेखौ जोङो पृथिबियाव इस्टाब्लिश खालामनांगौ आरो बिनि गेजेरजोंसो जोङो इन्टेलेक्सुवेलि जोङो बर'खौ जोङो माने मजबुतै जों गायसनलांनो हागोन दा बेखायनो जों गावजों गाव नांलाय खमलाय खालामबाय थायाब्लासिनो महत आरो महान उद्देश्यखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन आरो एबसुआ बिनिफ्राय मालाबाबो जोङो जानगाराव थानाय नङा दा बे मोननै साननैनि कन्टिनिउआस जागोन कालचारनि हाबाफारियाबो साननै जागोन बड'लजिनि डिसकासनाबो 2 डे माने बे कन्टिनिउआसलि जागोन आं बयबो रायजो राजाखौ जायफ्रा गोसो गुदुं माखासेखौ जों लिंहरबाय माखासेया गावबा गावनो बाहागो लागोन जोंनि दख'रा जिल्ला स्टेट कमिटि आरो गुबुन गुबुन आफादफ्रा बाहागो लागोन आङो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय दिल्ली बड' एस'सियेसना जोंखौ मदद होगोन आरो बिथांमोननो 200-300सो जिखिनि दिल्लीयाव रायजो जानाय बर' फिसाफोर दङ बिथांमोना बेयाव बाहागो लागोन बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।